गाइस दा जों गामिनि रडनिफ्राय उदालगुरिसो थांनो ओंखारदों गाइस नोंथांमोना दिनै नायलांदो रडनो आं मोननैसो जायगा देखायलांगोन भिउ देखायलांगोन ना मोनो गाइस बोथोराबो जा थान्दालै गाइस हेलौ गाइस नायलांबाय था नोंथांमोना नै पुरा सिदा एसे थांब्लाथ' बगामाथि मोनगोन नैबे जाबाय बिवेकानन्द जोंनि सुक्लाय बै बे सेन्ट्रेल फिल्ड बेबो सुक्लाय गाइस नैखिनिखौ जोंहा सुक्लाय होनना बुङो आरोखि गाइस बिराद मोजां मोजां भिउ दं बेयाव गाइस नोंथांमोना बगामाथियाव फैबा नायलांनो हागोन नैबे जाबाय सुक्लाय दैमा गाइस ओरै थांब्लाथ' गुवाहाटीनिथि थांबा बगामाथि सिदा नै नै सुक्लाय दैमा दै गाइस ओमफ्राय ओरै थांसै सिदा सोलो नायलांबाय था गाइस नायलांबाय था दै नैबे जाबाय सुक्लाय पार्क नैबेबो सुक्लाय पार्क सुक्लाय पार्क नै गाइस सुक्लाय पार्क थौ थौ थांगासिनो दं उदालगुरि गाइस उदालगुरि बेखौ बगामाथि रड होनबाबो बुजिगोन गाइस बोथोरा बिराद थान्दालै दिनै गाइस ओहो थौ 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 नायलांबाय था नायलांबाय था नायलांबाय था नायलांबाय था नायलांबाय था नायलांबाय था नै दाहाय जों बाङिलपारा मोनबाय बाङिलपारा ओमफ्राय ओरैजाय सिदा बगामाथि मोनहैगोन गाइस ओमफ्राय ओरैजा उदालगुरि ओमफ्राय उनथिंजाय तामुलपुर मोनहैगोन गाइस दाहाय जों थाव सोनायदों थाव सोनायदों दे गाइस थावाबो लिटाराव 95.11 गाइस स्कुटि आंनि नङा दे गाइस आंहा लोगोनिसो थाव सोना लाखाबाय ना मा होनो गाइस 1 लिटारल' गाइस उदालगुरि थांगोन नालाय गोबां नांखाया गाइस नोंथांमोना लांबाय थादो ना मा होनो हेलौ ओरै थांबाथ' उदालगुरि मोनखासिगोन जों सिदा नै मोनबायनो आथिखाद नाय बागानखौ नाय एसे समायना बागान दं बागान आथिखाद साब्लायानो गोजा आरो गाइस साब्लाय नै नायलांबाय था साब्लाय वाव क्या भिउ ना गाइस सोलो आंनि बायलं गोसोआव आंनि सिमां रायजोआव गेलेबाय थानाय आंनि लोगोरि जानानै आंनि लोगोरि जानानै आंनि लोगोरि जानानै आंनि लोगोरि जानानै
आंनि बायलं गोसोआव आंनि सिमां रायजोआव गेलेबाय थानो आंनि लोगोरि जानानै आंनि लोगोरि जानानै आंनि लोगोरि जानानै आंनि लोगोरि जानानै गाइस बिराद मोजां जायगा नाय जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआवबो स' आं बाक्सानि दे गाइस आं दा उदालगुरि डिस्ट्रिक्टआव दं नाय ओरैबायदि गुवार दैमा दं नामायाथ' हाइ फाइ गाइस चलो उदालगुरि डिस्ट्रिक्ट वाव नै जा मोजां आरोखि गाइस वाव मेला मोठा गाइस मेला मोठा जोबनायसिम प्लिज अननानै नोंनि गोदै मिनिनाया पागला खालामो नोंनि गुरै आखुआ गोसोखौ नागिरो सना नोंनि अननायखौ अराय साधना आंनि अरायनि जिउनि रानि नोंनि आखायावसो दङ आंनि उननि जिउआ नोंनि अनगा हानाय नङा गोजोनै थांनानै थाङो गाइस दाहाय डिमाकुसि मोनफैबाय गाइस उदालगुरि डिस्ट्रिक्ट गाइस नै डिमाकुसि टाउन स' दिनैनि भिडिअ एसेनोसै आं देखायजोबनो हायासै उनावहाय देखायफिनगोन फिन लोगो मोनगोन गाइस बेखायनो साबस्क्राइब खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम हाथाय नैबे गाइस डिमाकुसि हाथाय बाय बाय गाइस उनाव लोगो मोनफिनगोन